जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्सन खालायोबा सोरखौबा बुथारोबा सोरखौबा रेप खालायोबा मानगोनां बर'नि गेजेराव बयजोंबो सिनायजानाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथां नङा होमबा आरो एबसुनिनो आफादगिरि दिनै जोङो संसार नाङै दिपेन बर' सारखौ बयबो सिनायगौ माब्लाबानि समाव मोजां बुंबोबाय माब्लाबानि समाव दिपेन बर' सारखौ गाज्रि बुंबोबाय स' बेफोरखौ दिपेन बर' सारा बा अल बर' फरायसा आफादा जेबो दुखु मोना जासे बयखौबो समान भाबै बर' हारि हिसाबै अनलायनायनि गेजेरजों दिनै जेरैबायदि दिपेन बर' सारा बर' हारिनि थाखाय जिबायदि गनायथाव माखासे बाथ्राफोर बुंदों जायखौ लानानै हिरण्मय खाख्लारिखौ मार्डार खालामनाय लोगोसे सानै माइनर हिन्जावसाखौ रेप खालामनाय सिंगेल रेप खालामनाय आरो गें रेप खालामनाय बे बाथ्रानि सायाव जोबोर गोजोनथाव एबा बाख्नायथाव दिपेन बर' सारा माखासे खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावदों आरो दिनैनि दिनाव दुधनायाव माखासे बनजार रिलि खालामनाय जागोन बा सोलिगासिनो दङ जानांगौ दा बेनि डिटेल्सखौ मोनथ'नाय जायाखै नोंथांमोना निश्चय नेनानै थायोबा बुजि मोनगोन स' गिबियावनो खुलुमबाय जोंनि बर' हारिनि मानगोनां रायजो राजा मेलेमजिबि सुबुंफोर नोंथांमोननि गेजेराव फिन खेब आङो दिनै दिपेन बर' सारनि माखासे खौरांखौ लानानै फैदों लोगोसे हिरण्मय खाख्लारि आरो सानै माइनर हिन्जावसाखौ गें रेप खालामनाय एबा जिनाहारि खालामनायनि सायाव माखासे आं बाथ्रा बुंनो होननानै नोंथांजों नुजाफैलायबाय बेनि गेजेराव दिनैनि दिनाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निश्चय बर' हिसाबै आंखौबो निमाहा होगोन आं नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय जोङो दिनै दिपेन बर' सार बुंनाय बाथ्राखौ भेलु गैयै होननानै दासान मानो होननानै बुङोब्ला आं बेखौसो बुंनो सानो जोबोर गोजोननाय मोन्दों आं दिपेन बर' सारनि बेफोरबायदि खौरांखौ खोनानानै मानोना दिनै जोंनि बर' हारिया गोदोनायनिफ्राय गोदोसोलांगासिनो दङ दिनै जोंनि बर' हारिया पलिटिकेलजोंनो जा बा बबेबा मोनसे दल संगठनानो जा बबेबा मोनसे आफादानो जा गावस्रालांनो हमगासिनो दङ दिनै बर' फरायसा अलरेडि थाखानायनि गेजेरजों मोनसे गोदान बर' फरायसा आफाद ओंखारनानै दङ नङा होमबा बेनि गेजेराव जोंहा NDB आफाद बिथांमोना गोबाव सम हाथियार लानानै संग्राम खालामबोदोंमोन हारिनि थाखाय जिउ बावसोमबोदोंमोन दाउसा अमाफोरबायदि गावसिनि जिउखौ मुल्य गैयै सानना लानानै हारिनि थाखाय नांबोदोंमोन बै बिथांमोनखौबो दिनै आसाम सरकार आरो भारत सरकारा थेर बेथेर खालामजोबनो हाबाय मानोना जोंनि दानानै दोनजाखानाय मोनसेल' नायल' जाल' आफादखौनो मोननै मोनथाम बिभागाव रानजोब्बाय उमुगा उमुक पार्टिनि होलायनाय खालामनानै होजोबनो हाबाय बेनि गेजेराव डिजिटेटेड केम्पफोरखौ सिफायनानै होजोबनो हाबाय हाग्रानिफ्राय लाबोजोबनानै गासिबो गोदाव सोराव खालामबाय बेनि गेजेरजों बिटिआर एकर्ड खालामनानै होबाय भारत सरकार आरो आसाम सरकारा बिटिआर एकर्ड खालामनानै होसेयावबो दिनै जोंनि बिटिआर गभखौ बुंनांगोन जोङो बिटिआर सरकारखौ गावसिनि आफाथालायाव लानानै दोनगासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला दिनै हिरण्मय खाख्लारि आरो बे माइनर हिन्जावसाफोरखौ गें रेप खालामनायनि सायाव जोंनि बिटिआर सरकारा दिनैसिमबो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै आरो लोगोसे आसाम सरकारा दा फंसेबो खुगाखौनो सिखायाखै बेयाव अब्ला जोङो साननो गोनां जे आसाम सरकारनि पलिसि आसाम सरकारा दिनै जोंनि बिटिआर सरकारखौ बुंनो थाखाय खुगा माथुनानै दोनहरदों मानोना दिनै जोंनि बर' हारिया भारत सरकार आरो आसाम सरकारनि नोजोराव अर्थात बिजेपि सरकारनि नोजोराव जोंनि बर' हारिया हारिमोन हिसाबै गैया जोंनि बर'खौ बिसोरो जेबो गुयनु दोना जोंनि बर' हारिखौ जेबो मैल्य दोना जोंनि बर' हारिखौ बिसोरो गोथौ हाखराव गासोनानै दोनजानाय आफाथालानि मोनसे मैला बायदि साननानै लायो दा जोङो बेखायनो गासिबो बर' सुबुङा बुजिलायनाया मोजां दिनै नोंगौ जोंहा सोलोंथाइ गैया इडुकेसन गैया नाथाय जोंबो माब्लाबानि समाव सानफ्लाङो नाथाय जोंनि साननाया जास'जोबो जों बेखौबो बुंनानै लाया बिनि गेजेराव जोंहा गोबां गेना गोरोन्थि जालाङो गेना गोरोन्थिफोरखौ नोंथांमोनानो सुद्रायनानै निमाहा होनांगोन मानोना दिनै जोंनि बर' हारिया पलिटिकेलखौ लालायनानै पलिटिकेल हिसाबै जोङो सानलाया जासे गावजों गाव जोङो मात्र जोङो बर' हारिल' होननानै धोरोम अनाधोरोमखौ जोङो जेबो सानलाया जासे जोङो मोनसेल' जोङो हारि नालाय हारिजों बर' हारि हिसाबै जोङो ज' सानलायनानै खौसे जानानै थायोब्ला जोंखौ रावबो दिनैसिमबो फेरलेबबो सेरनायनोबो हानाय नङामोन नाथाय दिनै जोंनि बर' हारिया खौसे गैयैनि गेजेरजों मा जालांगासिनो दं नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि जुगजों नुबोगासिनो दङ आरो खोनाबोगासिनो दङ आरो मोनगुबै मोनबोगासिनो दङ दुनियायाव बुंनो थाङोब्ला जोंनि जे हल आसामावनो बर' रायजोफोरनि गेजेरावनो जोंनि लाइमोन हिन्जावसाफ्रा बबे मोनसे हारिजों बांसिन गादब जागासिनो दङ बबे मोनसे जाथिया जोंनि बर' लाइमोन हिन्जावसा उन्दै उन्दै गथ'फोरखौ रेप खालामखुमागासिनो दङ आरो गें रेप खालामगासिनो दङ आरो बुथारगासिनो दङ बबे हारिया अनलि वान मुसलमान पाकिस्ताननि बिथांमोना
नङा होमबा दिनै बिथांमोना पाकिस्ताननिफ्राय फैनानै जोंनि भारत हादराव बबेनिफ्राय एसेबां पावार मोनखो नोंथांमोना हमनो हादोंना बिथांमोना जिथु भारत सरकार आरो आसाम सरकारनि पावार गैयाब्ला बेफोरबायदि खामानिखौ माब्लाबाबो मावनो हाया बेनि गेजेराव आं सानो बेफोर केसाव आसाम सरकारनि आखाइ थानो हागौ नामा बे आंनि साननायसो दै गोरोन्थि जादों माने मानो होननानै बुङोब्ला दिनै जुनमनि राभाखौ बुथारनानै थांखांनायनि उनाव सासे एसआइखौ बुथारखांनायनि उनावबो दिनैसिम जेबो तदन्त गैया जेबो न्याय बिसार गैया आरो हिरण्मय खाख्लारिखौ बुथारबाय लोगोसे सानै माइनर हिन्जावसाखौ रेप खालामबाय नङा होमबा बिनि सायावबो दिनैसिमबो जेबो बर'फोरनो बर' हारिखौ गोजोननायनि सरकाराबो जेबो बाथ्राबो बुंनो हायाखै लोगोसे मा होननानै बुङो जिथुनाखि हिरण्मय खाख्लारिनि आत्मा बे आत्माखौ सान्ति दासिमबो होनो हायाखै बेजों लोगोसे अल बर' रायजो राजानि मोनसे खुद्रिखांनाय गोसोआव दुखु मोननाय बेखौ दासिमबो बिथांमोना गोजोन होनो हायाखै हिरण्मय खाख्लारिनि आत्माजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बाय बाहागिखौ बिथांमोननि साननायखौ खुसि खालामनानै होनो हायाखै मानो दिनै एसां गिदिर जाथायनि सायाव जिथु आसाम सरकार आरो डिजिपि एजिपि एसपि डिएसपिफ्रा बाहागो लानांगौना लानाङामोन निश्चय लानांगौमोन नाथाय बहा थैनानै थाजोबखो बिथांमोना बे केसखौ जेबो बर' हारिनिखाय जेबो गुरुत्थ लानो हादिया नाथाय दिनै लखिमपुराव जानाय सुनिल गगयनि थाखाय बिथांमोना खारदावगासिनो दङ खर' मेलेमाव गरम जागासिनो दङ खिथुआव अरनागासिनो दङ साननानै नाय मानोना सुनिल गगैया सासे बिजेपिनि नेतामोन बिजेपिनि नेता हिसाबै दिनै सुनिल गगैनि थाखाय खारदावगासिनो दङ नाथाय बेबो दासिमबो जेबो तदन्त गैया बास गोजोननाय दङ जोंहा बेफोरबायदिनो थिरांथा लानांगौ बेफोरबायदिनो तदन्त खालामनांगौ सुनिल गगैखौ थारैनो सोर बुथारमारखो ना बले सुनिल गगैयासो सोरखौबा बुथारदों नै बिनिबो उल्था दाखालि साननैसो निउस पर्टेलनि गेजेरजों ओंखारदों आरो दायो खोनानाय मथेब्ला सुनिल गगैखौ बेफोरबायदि रावबो खालामनो हानाय खेमथायानो गैया नाथाय सुनिल गगैखौ बहा दोनखुमादों नांगौ होननानै सुनिल गगैनि न'खरनिफ्राय सुनिल गगैनि बियादै फिसाया ससियेल मिडियानि गेजेरजों बुंदों दिनै जुदि सुनिल गगैनि थाखाय खारथिंदों हादोंब्ला अल बर' हारियानो जांख्रिखांदों हिरण्मय खाख्लारिनि मुङै बा बे सानै हिन्जावसा गथ'फ्रा जिनाहारि खालामजानायनि मुङै बेजों लोगोसे बर' हारिनि मात्र फरायसा आफादल' नङा विभिन्न जाति जनगोष्ठीनि फरायसा आफादफ्राबो जांख्रिखांदों जोंनि हिन्दु समाजनि गेजेराव मुसलमान समाजनि मानसिफ्रा गाज्रि आखल दिन्थिबाय थानायनि थाखाय बा गाज्रि खामानि मावनानै होबाय थानायनि जाहोनाव दिनै बयबो हारियानो खुद्रिखांदों आसामाव थानाय जिथुनाखि जातिफ्रानो नङा होमबा दिनै बिनि गेजेरजोंबो आसाम सरकारा मानो फंसेबो खुवासियाखै आरो बिटिआर सरकार लोगोसे जोंनि बिटिआर सरकाराथ' मथा मथि जोंनिनो बर'निनो मानसि बर'निनो सरकार अब्ला बिटिआर सरकारा मानो फंसेबो बाथ्रा बुंनो हायाखै दिनै बिथांमोना खिजानि बिटिआर सरकारनि मानसिफ्रा बिटिआरनि जिथुनाखि बिटिआरखौ एक' खालामनानै लाबोनाय सिगनेटरिफोर बिथांमोना जिथु बे केसनि सायाव माखासे गोख्रों नारसिनोमोनब्ला आसाम सरकारखौ दालागै बे तदन्त जानानै थाङो ना थाङामोन बे आंनि थौले मेलेमजों रायजो राजानाव सोंलु खालामनाय नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो दाबाव आरो बिनि गेजेरजों गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निस्सय निमाहा हो दा आं सानो जोंनि बर' हारिखौ आसाम सरकारा गाज्रि भाबै नोजोरजों नायगासिनो दङ आरो फिदिंगासिनो दङ दिनै जोंखौ पलिटिकेलनि गेजेरावबो मोननै मोनथाम बुखावनानै हरबाय बे अरजालामोन जाबाय पलिटिकेला बादाबादि थाखायो बे हिसाबै मोनफ्रोमबो आफादखौबो बुखावनानै होजोबनो हाबाय जोंखौ बर'जों बर' दाङाबाजि खालामनानै होनो नाजागासिनो दङ आरो मोनसे समाव जोंखौ बर'जों बर' गोबां जिउ गारहोलायबाय बेबो आसाम सरकार आरो भारत सरकारनिनो पलिसि होननानै आं साननानै लायो दा बांद्राय गोलाव खोथाखौ आं बुंबाय थानो सानाखै रायजो राजा नोंथांमोन मानोना आहा एसां मानि साननो हानाय बा गोथौ मेलेमनि आं सासे सुबुं नङा जों जाबाय सासे सोलोंथाइ गैयै सुबुं थेवब्लाबो नाजादों नाजानायनि गेजेरजों नोंथांमोननि अननायनि गेजेरजों दिनै आं बिसिमहालागै आवगायबोनो हादों दा बिनि गेजेरजों आसा खालामो नोंथांमोना जुदि मोजां मोनोब्ला चेनेलखौ लाइक शेयार खालामनो माब्लाबाबो दाबाव लोगोसे सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रनि फुल भिडिअखौ नोंथांमोना दिपेन बर' सारा हिरण्मय खाख्लारिनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो लोगोसे जिथुनाखि सानै माइनर हिन्जावसाया बे दुधनायाव जानाय जाथायानो गोजा रेप खालामजानाय नङा होमबा बिनि सायाव दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना फुल भिडिअखौ नुखानायब्लाबो बा नुखायोब्लाबो नोंथांमोनखौ नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय 3 मे 2024 आरो बिनि उनाव 5 मे बे साननैनि गेजेराव दुधनैनि जि मोनसे गैं रेप इन्सिडेन्ट सानै माइनर गार्लनि सायाव आरो 5 तारिखआव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि जि जाथाय बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा
जाथाय जानायनि उनावनो जोङो थार बिजिरनाय जास्टिस नागिरनानै रेलि खालामनाय जादों धरना होनाय जादों आरो लोगोसे दुधनैयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद राभा फरायसा आफाद आरो गासै हारि माहारिनि आफादफोरा ज' लोगो नांनानै अखा जुब जुब हानाय समनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एक्यूज जाय मेन कालप्रिट धन आली आरो लोगोसे बाहार आली रेहमान आली बिथांमोना गेंरेप इन्सिडेन्टआव इनभल्व दङ आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्शन माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ आरो लोगोसेनो एसआईटी गठन खालामनानै बे गुटै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ बेनि उनाव भिक्टिम परियाल हिरण्मयी खाख्लारिनि नखर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन बिथांमोननि नखरनो कम्पेनसेसन होनांगौ हिरण्मयी खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय नखरनो 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन किन्तु दिनै एप्रिल माने मे दाननि 3 आरो 5 निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख प्राय 1.5 मास आरो बे 1.5 मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार आसामनि जे सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस मोनसे न्याय होगोन होननानै दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनील गगৈ काण्ड जादों बेखौ लानानै डिजिपिआ बाहागो लाहैदों बेखौ लानानै मन्त्रिया थांदों बेयाव माने ओरैबायदि परिबेश नुदों जे सुनील गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरण्मयी खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो परमिना बेगम साथाम व्यक्तिया बेयाव इनभल्व दङ बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्शन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै कुनु मन्त्रि नखराव थाङाखै डिजिपिआबो नखराव थाङाखै जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा दिनै जेलाव हरबाय जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्शन खालायोबा सोरखौबा बुथारोबा सोरखौबा रेप खालायोबा कारण धन आलिया थांनाय 2023 नि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गें रेप खालामदों गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरण्मयी खाख्लारि आरो बिथांनि टीमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों दा बे सासे मानसियानो मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट मेन एक्यूज दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेली बे रेलीनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला खबर लायाब्ला सरकारनिफ्राय जुदि कोनो पदक्षेप जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बड' मादार एस'सिएशन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दोलन जोंनि जि कन्टिनिउआस जि मुभमेन्ट जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालामगोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों दाबि खालामदों जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो हस्तक्षेप खालामनानै बे जि दुधनै गें रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्शन लायो खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिशिएटिभ लायो बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों आरो गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सिएशननि इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिशिएटिभआव जोङो टर्चेलि माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेली खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिशिएटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव
जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन कारन सुनील गगৈ काण्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ डिजिपिआ थांदों मन्त्रिया थांदों दुधनै काण्डनि सिगाङाव गुबुन गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों मार्डार घटना जादों गें रेप इन्सिडेन्ट जादों आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों बेबस्था लादों जों नुदों बिनि थाखाय जों धन्यबाद बावो किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो तु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रि मल्लाया इन्टारेस्ट गैया नामा आसामनि गिबि मन्त्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों जों गाबोन आसामनि गिबि मन्त्रिनो जों रिमाइन्डार हरगोन अलरेडि मेम'रेन्डामा होनाय जाखाबाय जोङो गवालपारा जिल्ला प्रशासनखौ जों धन्यबाद बावदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय किन्तु एरेस्ट खालामनायानो फाइनाल खामानि नङा एरेस्ट खालामनानै आयेननि माने लामा लानानै बिथांमोना गफिननायनि दिनै पर्यायबो दङ जुदि बेखौ मोजाङै एक्सन आरो बिनि सायाव जुदि मोजां आयेननि जालखौ जुदि जों साननो हायाब्ला कारन बे मानसिफोरा बे साबा मानसिया गें रेप आरो मार्डार बे मोननै इन्सिडेन्टआव इनभल्भ धनालिया मोनथाम इन्सिडेन्टआव इनभल्भ आरो बेबायदि कालप्रिट बेबायदि माने मेन एक्यूजखौ कुनु कारनाव जाहाथे बियो लांदां अख्राङाव जाहाथे फैया आरो बिनि जि स्ट्रिंजेन्ट जि पानिशमेन्ट बेखौ जाहाथे मोनो बेखायनो जों दिनै बे खोथाखौ बुंबाय जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि प्रटेस्ट जोंनि जि दाबि बे कन्टिनिउ थागोन आरो आसामनि गिबि मन्त्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जाबाय आरो गाबोननि जोंनि जि जिल्ला माने सदराव जिल्लानि हेडक्वार्टाराव गासै आसाम नाङै टर्च रेलि बनजार लानानै जि प्रटेस्ट रेलि बेयो गासिबो मोजाङै जाफुंसारगोन बयखौबो जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायहरबाय गोजोन्थों।